मबाइल सिङावनो हाबसोनानै थादो आरो नंनायनि नङैनि खालि मबाइल बा मालायसो सोमस्रिया दखना गोदान बायनानै स्टेटास होलायलायबाय वाट्सएपआव आयो मालाय दुर्गा फुजानि दखना जालायबावथारो बिमानावनो बिनायनि सिगां एसे बिमाखौ बुरखायग्रोनि र' ओइ मा जालायखो आयै नोंथ' संख्रिनि साहा जि मोजां मोनो र' आं फुदुंना लाना फैनि दिनैलाय सानालाय बबेथिं ओंखारखोहाय नै आयै साया गाहायावनो दोनथ' हा माखौलाय हाजिलाबायबाय थाखो फाग्लि थां माथां आयै फिल्टाराव दै सरनाय गैया होनदों नामा र' आं फिल्टाराव दै सरहैनि हाबाब मा गोसो जालायखो माबाफोरसो बिनो नागिराखैथ' बे आंनाव आयै आं दैबो सरनानै फैबाय बिदिनोथ' खामानिफोरखौ थिनलायालासे मावनांगौ गावबागाव हारसिंनो मा आं थिनबाल'सो मावो नोंलाय आयै मालाय सोमसेया दखना गोदान बायबाय माथो जाखो मालाय दावस्रि देलाय मोनाबो जि मोजां दखना बायदों आयै दुर्गा फुजानि जि मोजां दखना बायबाय लोगोफोरा आरो ना आयै फेसबुकआवबो जि मोजां अफार होगासिनो नै नायनोबा बे मेसिनजों दानाय दखनाफोरखौनो मेसिनजों दानाय दखनायाबोथ' दखना ना जोंफोरनि दिनावसोमोनहाय आखाइजों दानानै गानोमोन जोङो दासो मेसिन ओंखारसोनायखाय सिख्लाफ्रा दानोनो रोंला मेसिनजों दाबा एसे इजि जायो आरो बेनिखायनो मेसिनबो दायो आरो आखाइजों दाबा गोबाव टाइम लायोना बेनिखायनोथ' आखुजि जालांजोब्बाय दानि जुगनि सिख्लाफ्रा जिखौनो दानो रोङा आयै बेफोरखौ बाथो जायखिजाया आंनोबो दखना नांगौ आयै दुर्गा फुजानि दुर्गा फुजाया दखना बिनायखाय दखना नांगौ जालायबाय नोंनो मालाय बयहाबो गोदान बायजोबथारबाय बिनिखायसो होनदों दा मालाया जिखौ बायगोन बेखौ बायथारगोन नामा नों दखना नांगौ बेयाव दखनाखौनो गांबेसे नांगौ जायो फुजा मोनफ्रोमबो दखना नांगौ दा कालि फुजा फैलायबाय लोखि फुजा फैलायबाय बेफोराव गासिबावबो दखना होजोबनो हायो नामा मोना दखना होमबा आं माखौ गाननांगौ दे फुजायाव दा थां फुजा आरो फुजा नायनो गोसो जादोंबा बोराय दखनाफोरखौनो गाननानै थां होमबाबो आंनो दखना गोदान होआ आरो ना मोना खालि दखना खालि दखनाफ्रानो जेव दङ थेवबो गोदान दखना नांगौ आयौ बे फेसबुक नायनाया फेसबुक होनो बेफोरखौ नायनाया बन्द खालाम बेफोरखौ नायनानैनो खर'आ गाज्रि जाबाय नोंना मालाय अनलाइन अफारसो होगासिनो दङ दा मालाय खमावनो बयबो बायदों हाथायफोराव थांबा दाम गोसा लागोन ना बेनिखायनो अनलाइन लानो नायदों आरो गैया मागो बैसागोफोराव लाबानो जाबाय दा गैथ'थारा आंनाव फैसा नों होआ आंहा आफानाव बिगोन आफानावबा माबायदि दखना बिगोनथाय आङो र' थेवबो बिहैना नायनोसै आं आफा अबाव थांदोंमोन नोङो बे गामियाव गावबुराखौ एसे लोगो हमहैदोंमोन आं आफानाव माबायदि बिनो आं दखनाखौ र' थेवबो बिथानि आं आफा मा जाखो आफा आंनो फैसा नांगौमोन मानो नांगौ फैसाखौलाय माबा फुजायाव दखना बायनो फुजासो जानो ओंखारबावदों नोङो फुजा जानो मोना बोथोरफ्रा गाज्रि जाबाय बहा फुजा जानांगौ जाखो जाया न'आवनो था बिमा फिसाया मा बुंदों खोनादों फुजा जानो ओंखारबावदों बोथोर गाज्रिफोराव देग्लाय रावबो फुजा मोनजाया खोनाबायना रावबो फुजा मोनजाया फुजानि खोथा रायखांनांला आंनि सिगाङाव आयौ फुजाखौनो जानो मोनबावलासो होनबावबाय दखना बिबावनो आरोबाव दखना बिबावनो नोमफायाव हनै फुजाखौनो जानो मोनबावासो होनबावदों माखौबा बोसोरनै गोजोन कर'नानि थाखायनो फुजा मोनजायाखै देग्लाय फुजा जानो नागिरनायखौबो दाय जासिदों माखौबा मेगन सास्रियो बिफायाबो मोजांनि खोथा बुंनाया मेगन सानायसो जाहैबाय आं मिथिखायो दे दखना होनो बानानै बिदि बुंफ्लानायानो नोंसोरो आं मानो माहाजोननि न'खराव जोनोम जायाखैसैथाय मानो बे न'खराव जोनोम जानानै बेबायदि आलाय सिलाय जानांगौथाय आङो उन्दैनिफ्राय खांबाय बाबाय जाहोबाय बोथिसे ओंखामबो रानजा होआखै गानहोबाय जोमहोबाय फरायबाय दा दुखियासो जाबावबाय बेखिनि सुबिदाखौनो मालायफ्रा मोनबावाखै जोंफोरा गोदो दखना सुरिजोंनो फुजा नाहैयोमोन मिथिबाय मिथिबाय दे उननि डायलगखौ आं मिथिखायो गोदो नोंसोरो दखना सुरिखौनो बोसोरसे गानोमोन दखना सुरिजोंनो नोंसोरो फुजा नायनो थाङोमोन बेनिफ्राय ओंख्रि गैयालासे दै सोमजानानै बानलु बाथोनजोंनो ओंखाम जायोमोन आरोना गोजान थाबायनानै स्कुलाव थाङोमोन मिथियो दखना जरासेखौनो बोसोरसे गानोमोन नङा होमबा नंगौथ' आरो दानि जुगनि गथ'फ्रासो दखना गांनै गांथाम गांब्रै गांबा थाबाबो थोबावा दर्जनसे थाबाबो थोआ गोदोनि जुगा गैलाना दानि जुगा सोलायबाय दानि जुगाव दखना गांसेयानो जायो नामा लासिंसिं दखना गाननायखौनो गानबाय थायो बियो सोंजागोन माथो आंलाय नोंहा दखना गांसेल' जाहैबाय बे आंनो दखना बिदनखौ गानना थांबानो जाबाय दा दाखालिसो गान लाना फैदों आं 500 थाखानि गानना थां बेखौनो माखौबा बे बिदन दखना गोमोनैखौनो गानबाय थागोन नामा आङो बयबो गानो बिहामजोफोरासो गानथियो मोदामालाय बयबो गानो आरो बेखौनो गानना थां नों फुजायाव
नाबाङो दखना सकना दखना गोदान नांगौनो बेनो मावनाय दांनायाबो गैया दखना नाबोथां आंनो दखना सकना नोंनो गानजोबना ला नाङाबाथ' मोजाङानो दे मानोथो बिबाय थादों माखौबा दखना मोनला आरो आङो फुजायाव बा मालायफोरासो वाट्सएपआव जि स्टेटास होसोबायहाय आंहासो मालाय खाथें मोना दावसो देलाय मोना सोमस्रि मोना दखनानिल' पिकचार होगासिनो दङ जानाय नङा बिमाना दखना बिथानासो गारगोन आङो दखना गोदान लानासो गारगोन आं दखना गोदान मोनिया जि गोबाव जाबाय हाय बिमाना बिबिन्दानोसै आं आयै माथो जाबाय थाखो दखना होनबायना दखना मा जाखो दखनायालाय दखना नांगौ होनबायना आं मिथिया आंनो दखना नांगौ नांगौ होनबानो मोनो नामा आं मिथिया आंनो दखना नांगौ होनदों दखना नङा दखना नांगौ होनदों हाबाब गोरलै बायदि आंनि सिगाङाव नेरफैबाय थानाङा बेयाव फैसा थाखा गैया मा दखना मिथिया आंनो दखना नांगौ होनखाबायना आंनो दखना नांगौ होनदों फुजायाव गाननो गैया होनबायना बिदि गाबबानो मोनगोन नामा आं मिथिया आंनो दखना नांगौ आं मिथिया मा दावराव मा गाबु खुगु हनै दखनानि दावराव जागासिनो दं आरो नोंसाजोआ दखनानिसो दावराव जादों फुजायावनो थांनो मोना होनखाबायना आङो जायाखै दे रावबो फुजायाव थांनो मोना देग्लाय माखौबा सासे फुजायाव थांनो होआ सासे दखना गोदान होआ आरो दान नोंजों दावराव जाबाय थानो हाला आंहा बिराद खामानि दंबावो नोंसोर आंनो दखना होआखैना एबार नाजिबदांनाव दखना बिगोन आङो नाजिबदां दंखायो आंहा हापां हेलौ नाजिबदां बुं मालाय नाजिबदां सोमस्रि मोना दावस्रि देलाय मोना खाथें मोना ना वाट्सएपआव स्टेटास होगासिनो स्टेटासखौलाय माथो बयबो होखायो नोंथ' ओंखाम ओंख्रि बिस्कुट साहानि सेन्थाय होलायलाङो माथो नाजिबदां दखनानि स्टेटास होदों मालाय जि गोदान दखना बायदों जि दामि दखना बायदों फुजायाव गाननो होननानै आंहासो गैया नोंबो बायदोब्रा आंबो बायनांगौमोन ब्रा नाथाय फैसायानो गैया ब्रा होननानै बुंबाय नोङो बिमा बिफानाव दखना बिनानैबो मोनाखै आरो आंबा गाबखांबाय गाबबाबो दखना होजायाखै बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै नोंनाव दखना बिनो सानबाय आरो माबायदि दखना नांगौ नोंनोलाय र' फट'खौ हरनो आं मेलाय बेनो दखनाया हा बेसेथो बेलाय 18,000 हिन्जाव गोदानफोर गानग्राफोर आरोना रिसेपसनफोराव गानग्रा आरोना 20,000निबो थायो 25निबो थायो 30,000निबो थायो आरो खैना गोदान गानग्रा दखनाया थेवबो आं दाम खमनिखौनो लागोन आरो 18,000निखौ मा होनखो हाफां 18,000 औथ' आरो 18,000 बायना होदो ना नाजिबदां बांद्रायलै हाफां 18,000आ बांद्राय जाथारो आरो बेखौथ' खैना गोदानफोरासो गानोबालाय नोंथ' फुजासो नायनो थांगोन मानोथो नोंनोलाय इसेबां जोंब्लाव माब्लाव दखना नांगौ जाखो देनां डाइरेक्ट हाबायाव 30,000नि 40,000नि बायना होखागोन दे आं बिदिसो होनबाय नोङो हा बिदिसो होनबाय आरोना आं दखना बिबाय बिदिसो होनबाय लाइफआव फार्स्ट टाइम दाम गोसानि दखना बिबाय आंखौ बिदिसो बुंबाय नोङो नाङाबा आङो थां दखना सकना हेलौ मा जाबावगोनलै बिजों र' लोगोखौनो हमनानै दखना एसे दाम गोसाद्राय नङाबाबो हैना फैनोसै आं गांसे मोजां दखनाखौनो बयफ्रेन्डआबो दखना होनो हाया बिमा बिफाया दखना होआ मा जाबावगोन हाय हाबां मा जाबावगोन हाय रे आंनि कपाल हाय रे फेसबुकनि दखना मोजां दखना इन्स्टाग्रामनि मोजां दखना आं नोंसोरखौ मोननाय नंला खोमा बे जोनोमाव गाननो